बाबु आं गोबां ट्रिटमेन्ट लाबाय हामाखै ओमफ्राय हाया 1.5 बिगाल'खा बेखौनो आधा बिगा फानबाय खावसे फानबाय बाबु ट्रिटमेन्ट जायाखै आं मोजां डक्टरनाव थांगौ दानि सरखार गोदान प्रमद बर' सारा आंखौ अननाय ना हेल' लोगोफोर दायो आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बाटाबारि कुमारसालि VCDC आव अर्थात सट' लादांगुरियावहाय दा आङो बेयाव मानो दंफैयो होनोब्ला नोंथांमोना जायफ्रा इन्ट्र'आव नुनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय बेयावहाय किडनि बेमारजों सैसोनांनाय एबा आथिं आखाइ बायफ्रुनाय सासे आनैनि न'खराव आङो दंफैयो माखासे बिसयफोरखौ मिथिनो थाखाय आङो आनैजोंनो रायलांगोन मा बेमारजों सैसोनानै दं आङो थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो दा लोगोफोर आङो नै डाइरेक्ट आनैखौ देखायबाय आनै मोजां ना मोजां माने बिदिनो बाबु सैनांनाय गाबनांनाय बाबु दा इदिनो आनैनि बेमारा मा मा दङ एसे खोन्थाना हरदो आनै आं दा बाबु आंनि नै बहाय बिराद सानाय जादों ओमफ्राय आंनि दांनोनो हाया आरो आं आखायाबो नै बायनानैहाय डक्टरजों खानानै आखाया गोरा जादों थिखांनो लांनो हायाखै ओमफ्राय अजा खाफिनगासिनो दं आं दा होमब्लाबो आं थिखांनो हाया बिराद टाइट जानानै दं माजों हामगोन आं मिथिया थाखा फैसाथ' बहुद थांखाबाय ओमफ्राय नै आथिङा नैबे फेन्दा जरायावनो नै आं बहाय बिन्देज खानानै दं बहाय नै बहाय नै दा आथिं सिंजोंहाय बिन्देज दंखायो आथिं आखाइ बायजोब्बाय ओमफ्राय बिसानि बहाय बिराद जायो बाबु किडनि प्रब्लेम ना मा इलाय किडनि ओरैनो बिखुंजों ओरैहाय ने नैबे साइडआवनो नैबे साइडआव नैबे बिखुंजों थांद्रायाखै नैबे साइडआव बिराद बिस आरो आं लौथि थुनानै थाबायनोलाबो आं मोदोमाव जोबो दामायनि दा थाबायनो हाखाया आनैया होनला मास मोनब्रैसो आं न'निफ्राय ओंखारनो हाखायाखै लामा सामायाव आं थांखाया हाखायाखै ओमफ्राय बिनि सिगां आं 2 बोसोर जानोसै नै खान्थाल जानाय बोथोर फैला खान्थाल फिथाइ जानाय बोथोर फैला 2 बोसोर जानोसै 2 बोसोर इदि बिसिनायाव थानांखाबाय आनैया बिसिनायाव 2 बोसोर जाद्रायाखै बाबु बिदिनो 4 मास जाबाय आं 4 मास ओमफ्राय 1.5 बोसोर दिन आथिं सानाय बिस आथिं सानाय बिस ओमफ्राय दा एकदम दा आनैया सिखारनो हायो ना हाया आं जिजोंसो बोखाङो आंखौ बे गोदोनायाव जि सोनानै आंखौ बोखाङो होमबा आं जिरायनो हायो जिरायनो हायो आरो आं गोदोनायाव जि सोनानै बोखाङो ओमफ्राय दा आनैया मा खावलायनो सानो दानि सरकाराव थानाय गेदेरमाफोरखौहाय आं दानि सरकाराव थानाय गेदेरमाफोरनावथ' आं खावलायदों आं एसे थाब मोजां ट्रिटमेन्ट लानो आं जेरावबो ओंखारनो हाया जेरावबो थांनो हाखायाखै न'निफ्राय बिराद गोबावसै नंगौ बियो गोबाव सम जाबाय आथिं आखाइ बायनाया ओमफ्राय बोसोरनै खासै आथिंबो फारसे आखाइ फारसे सिगां बायग्रोदोंमोन ओमफ्राय दानि बे आखाइ फारसे मोजां जानानै आरो दा आथिं फारसे आरो आखाइ फारसेया बायबावबाय माने मोनथामानो खुनि मोनसेल' आरो दा दङ ओमफ्राय थाबायनोनो हाखाया ओमफ्राय केकनिकाबो एसे गाज्रि जाबाय दा ओमफ्राय मुलि जाबाय थाबाय नालाय बिजि बायदिसिना होबाय थाबाय ओमफ्राय बिनि माबाजोंनो दा केकनिकाबो गाज्रि जालांनो नागिरबाय गाज्रि जाबाय होनना खिथादों ओमफ्राय हायाबो 1.5 बिगा दंमोन ओमफ्राय दा आधा बिगा फानबावबाय ओमफ्राय बेजोंबो जाया हनै ओमफ्राय दा ओंखायनो अननानैहाय सोरबाफोर सरकारफ्रा एसे अननानै अनसुंथाइ हरनोब्ला मोजां जागौ मोजां डाक्टारनाव लांनो हागौ बेखौनो आं खावलायदों सरकारखौ दा प्रमद बर' सारमोन दं ओरै जेसेबां लिडारफोर सारफोर दं बिसोरखौ एसे आं खावलायबाय बे आब'नि थाखाय अननानैहाय जाहाथे एसे सहाय होयो आं बेखौहाय खावलायदों आरो ओरैनो अबे हस्पिटालाव लांनाय जाखो आनैखौहाय ओरैनो माबाया बङाइगाव लरा सामावबो लांबाय आगस्टिनाव ओमफ्राय स्वागातावबो लांनाय जाबाय आरो ओरैनो सिभिलफ्रावबो गोबां लांबाय आरो बेनोथ' काजलगावआवबो लांबाय गोजानावथ' लांनो हायाखै ओमफ्राय ओरैनो गायालि अजाफोरनिबो गोबां होबाय ओमफ्राय दा जोंबो एसे एनै जेसेबां हायो होबाय जोंहाबो गैया सहायबो होबाय थानो हाया जोंनि बे थांनाय फैनाय नायनायल' जाबाय दा जों दुखु मोनो सानफ्रोमबो बे गाबबाय थायो असान्थि थानो हाया मोनायावबो गाबबाय थायो सानाय सुनाय बिसनानिफ्राय सिखारनो हाया हनै बोखांनासो लांनांगौ हासुनो खिनो बिराद दिगदार न'खरावबो हनै बेवाइया खामानिबो मावनो हाले ओंखायनो बिराद माने आंखाल जाबाय ओंखायनो जाय सरकारा एसे नायसननानै अननानै बिनि थाखाय अनसुंथाइ हरनो आं बेखौ खावलायबाय दा लोगोफोर नोंथांमोना आनैनि जेनाखि सानाय सुनायजोंना गोबां आइखां बायखां गाबनायखौ प्रेक्टिकेलि नुनो मोनखाबाय
आरो गोबां नै बेयावहाय ट्रिटमेन्टनि माखासे प्रुफफोर दङ बेयावहाय प्रेसक्रिपसनफोर ओमफ्राय दा आनैया बेखौनो खावलायदों दि दानि सरकाराव थानाय जाय गेदेमाफोर आनैनि थाखाय अनसुंथाइ हरनोब्ला आनैया राजि ना आनै दा गोबां आनैया नै आइखां बायखां सानाय बेमारजों लोगोसे किडनि बेमार आरोखि ना गोबां डक्टरनाव चेकआपआव थांबाय नाथाय दिनैसिमबो आनैया मोजां ट्रिटमेन्टखौ मोननो हायाखै आरो आङो बेजों लोगोसे नोंथांमोनखौ आङो खावलायनो सानो जायफोरा नैबे भिडिअखौ नुबाय नोंथांमोनाबो जुदि आनैनि थाखाय जा हायो जोंनिनो बर' हारिनिनो सासे बिमा होननानै साननानै जा हायो थाइसे थाइनै 10 थाखा 20 थाखा नोंथांमोना जुदि नैबे आनैनि थाखाय जुदि अनसुंथाइ हरनो गोसोब्ला आङो आनैनिनो न'खरनि सोरबा सासेनि आङो स्क्रिनावहाय गुगल पे फन पे नाम्बार एबा QR क'डखौ होना होगोन आरो नोंथांमोना आनैनि थाखाय जा हायो हरनो हागोन